Hello everyone, गासिबो खुलुमबाय दिनै बे बेलासि समाव आरो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय दिनैहाय जोङो गिर्जा थांगासिनो बेलासिनि आंनि साना नाय फायलाय गिर्जा थांगासिनो जोङो बेलासिनि साथाम माथो जेमि ओरैबायदि सान्दुं गैयाबाबो माबा मा होनगोन इयो गरम Pitu sama hero nudah kasih hero nudah pitu lazu deh pitu ji hero nudah pitu nudah hosainya dasar sanu ikhlas sanu aja udah foto lanian foto anu masa saya foto kan langsung saya biarnya angke di best tuh nudah na गोबोरखि गाला लांबा पात्ता मोननाय नङा दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो गिर्जा थांनायखौ खोन्थिनोसै ओमफ्राय दायो आरो मा खालामनाय जायो थाइजौ जानो नागिरदों दिनै थाइजौ दोना गैया नोंसा दोमारो लायमारगोन दायो मा गरम बिलाय थान्दा सान्दा जेबो माबा गैया थांगासिनो नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन लामाखौ देखायनो हागोन नि लामा थांगासिनो ओरैबायदि बरिया जोंनिया गामिया दै स्राय स्राय लामा जिङाव बोहैनाय नुदोंना लामा थाबायनाय मानि मबाइल नायखायो ओरैबायदि दायो गेजेर लामा सफैबाय ओरैबायदि आं इसोरखौ नेबाबो मोनस्राला नामाबो हाया जलदि फै ओरैबायदि नेबाय थानांगौ आं इसोरखौ नै लाना फैनांगौ गरम ओरैबायदि गरम आङो सपना गैयालै आङो पात्ता दोनखायो गिर्जा कम्पाउन्ड मा कमेन्ट होनो नों आंखौ बेनो जोंनि चार्च गिर्जाया ओइ जोलि माने खिनिखौ मिथिना लांफाबथ'है भिडिअ लानायखौ मावनो साइकेल लायथारगोन ओइ बेनो जोंनि चार्चआ गोजौआव सिथलाबाय लेट जाफैबाय जोंनिया बिदिब्ला आं दायो गिर्जा हाबनोसै नोंथांमोन आं गिर्जा जोबखांनायनि उनाव नोंथांमोन लोंनोसैगोन हायबाय गिर्जा जोबनानै दायो न'आव थांगासिनो गिर्जा जोबनानै फैबाय न'आव थांगासिनो लामा थांगासिनो रावबो गैखायानो फुरा थांजोब्बाय जों सानैजों मा खालामनायथाय लास्ट जाबाय जों सानैजों लामायाव सोरबाबो साहा लोंलेंहरनाय बानाय साहा लोंलेंहरनायबा जों सोरबाबा साहा लोंनो लुबैदों न'आव थांनो साहा लोंसै थांगासिनो रावबोआनो गैयाफ्रा गासिबो थांजोबखाबाय जोंलाय माथो लास्ट जाखो सानैजोंलाय फुरा दैया हारला गाबखादों ओइथिनाय हाजोआ फुरा ग्रिन बरिया दायो न' मोनफैबाय ओमफ्राय न' मोनफैनानै थाइजौ जानो नागिरदों मा खालामगोन जानानै थाइजौ जानो नागिरदों थाइजौआनो गेसावसो मा सुनिना खख्लागोन जासो स्रासो नायलाय जेबो खख्लागोन जासो सोर जागोनलै आरो माबा जुजु दानि हाबगोन सिनिजों माबा नांगोन दायो जोङो हाखांजोब्बाय थाइजौखौ जानोसै नै थाइजौ जानोसै थाइजौखौ हानानै लाजोब्बाय गोग्लैनोसै इयावहाय जानोसै गोदैसो गोथांबाबो गोब्राब साथामसो hai giờ ba sau đó itu orang dia oh yang tak akan dapat nulis lagi kita sudah kan tadi Daniel kamu jadi sedih dengan aku tuh bisa jangan bisa kan tadi kan tadi sih kita terus Ani zapagrapan na pura nih. Udah pura, gue udah mulai pusing pada.
थाइजौ जाखांबाय दायो खान्थाल जानो नागिरदों खान्थाल गोथाव जानोसै न'निनो खान्थाल माने बैयो बेनिनो मोननाय खान्थाल जालायनोसै आरो खान्थाल जालायनोसै दायो आरो खान्थाल हाय लाना फैदो लामायाव थाव जानोथ' लानो हाय खान्थाल जालायनोसै जानोथ' लानो हाय ओमफ्राय आं खामफ्लाय लानो हाय खामफ्लाय जानो आरामसे गोथाव जाखानोसै फार्स्ट दाखालि खनसे जाबाय खान्थालखौ ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम जागोन बे बोसोरनि खान्थाला खान्थाल मोनजागोन न'नियानो दाखालि थाइसे मोननायखौ जाबाय खावसे गेसावसो मोनजोबो मोनजानायाबो ओमफ्राय दिनैबो गेसावना मोजां मिथिला जानोसै दा खान्थाल जाना लाग्रोनोसै आं जाग्रानि गाहरग्रासो जाग्राल'सो आं एसे सानैया गारग्रा आं जाग्रा मात्र जाखांबाय जाखांनानै दायो मोनानि ओंखाम आरि रेडि खालामनांसिगोन आरो गिर्जा दङ ना दायो दे माव जाखांना आरामसे जखाबाय आं मावग्राया बेगरखौलाय गारहरगोना बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बिसियावनो फोजोबसै बाय बाय दिनै ओरैनो शर्ट भिडिअ खालामनाय चार्ज थांनाय फैनाय बेलासि समाव मा खालामो बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बाय बाय